दिनैहाय मोनसे निउस चेनेलाव बड'लेण्ड बुब्लि रादाब चेनेलाव आं मिस्टार रनजित बसुमतारिया थैनि सोमोन्दो खोथा होननानै बुंदों। बिनि बारैसो आङो फंनैसो खोथा बुंनि। हेल' लोगोफोर, आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव खनसे फिन बरायनानै लाफिननाय जाबाय। बिथां रनजित बसुमतारि बिथाङा मा होनदों? हारिनि थै गैयै माखासे इउटिउबार गावनि उदैनि थाखाय सुफुंनायनि खोथाखौ होननानै बुंदों। रनजित बसुमतारि, नोंथांनावबोलाय बेसेबांथो हारिनि थै दङ? आं बेखौल' नोंनाव सोंनो लुबैदों। जों दिनै हारिनि थै थानायखायनोथ' बर' हारिनि जानानै जों खोथा बुंबाय थादों। नोंथाङाब्लाय दिनै नोंनाव जुदि हारिनि थै दंथारोमोनब्ला सानसे समाव नोंबोलाय मानोथो हाग्रायाव थांखो? आरो ओमफ्राय नोङो मानो थाबनो हाग्रानिफ्राय ओंखारखो? बर' हारिनि थार जुदि नोङो गोनांथारबा बेफोरखौ बुंबा नों लाजि मोनगोन रनजित बसुमतारि। आं नोंखौ गिदिर माखासे खोथाखौ बुंनानै नोंखौ उन्दै खालामनो सानाखै आरो नोंखौ असनमान खालामनो सानाखै। थांनाय बाराव जोङो बावहाय सिसुबारियाव चिरां डिस्ट्रिक्ट सिसुबारियावहाय दैबानाजों नोंथाङा जुदि बर' रायजो राजानि फारसे जुदि अननाय दङब्ला, नोंथाङा जुदि दैबानाजों खुरखा जानानै थानाय जाय मानसिफ्रा बोसोरसे जालांबाय, बोसोरनै जालांबाय, बिथांमोना दैबानाजों खुरखा जानायाव नोंथाङा खुनबेसे गसंहैखो बिथांमोननि आथिं खाथियाव? आरो बिथांमोननो नोङो हानि दायित्व बा सोरनोबा हा होनांगौ होनाङा, हानि बिफाया नों, दाबो आं नोंखौ बुंगोन, हानि बिफाया नों बिटिसिनि, बिथांमोना सोर जाखो? नों बर' नङा होनबा? बै बर'फोरनि न'खराव थांनानै जायफ्रा रिलिफ केम्पआव थाहैनाय, बिसोरनि ओंखाम जानायखौ नोङो बिसोरजों मालाबा ज' बोथिसे जाबोफेरनाय गोसोआव दङना रनजित बसुमतारि? आं बुंनायखौ गाज्रि मोननाङा नों, मिथिबाय? दुखु मोननानै जेबो लाब गैया। हारिनि थै दङना गैया होननाय खेथ्रआव हारिनि थै थानाय थायैया बे उननि बाथ्रा। सिगां नों बर' हारिनि खामानि मावग्रोनानै खोन्था। नोंनावलाय बेसेबांथो बै समाव नोंनाव एसे दङमोन, दा नोंनाव गैसिनथारा हारिनि फारसे। नों जुदि हारिनि फारसे अननाय दङब्ला, बिटिसिआव जेसेबां दैबानाजों खुरखा जानाय बेफोरनि फारसे नों नायफेरदों? नोंनि समस्थियाव रिलिफ मानो थानो गोनां जादों? मानो दिनैसिमबो नोंनावनो जुदि बर'नि थै दङब्ला मानोथो नोंनि डिपार्टमेन्टआव एथ'राब कौटि कौटि थाखा केलेंकारि मानो जानो हमदों? बेफोर सोबख्ल'नाय नङा। बर' रायजो राजा गरिब गैयि न'खरफोरनि थैखौ सोबख्ल'ना जानाय जायाखै फेरेंगा? दुखु मोननानै बा गाज्रि मोननानै लाब गैया। नोंथांनि जेसेबां बर' हारिनि फारसे नोंहा बेसेबां थै दङ, बावहायनो जों बुजि मोनदों। बर' रायजो राजाया गासैबो नोंखौ बुजिनो बा सिनायनो बाखि गैया। गसाइगावजों थां, दुमबाजार, अक्सिगुरि बेफोरबायदिजों नोंथाङा बै केम्पेइनाव थांनाय समाव बै समाव केम्पेइना मा खोनानो मोन्दों? नोंथाङा नोंथांनि गोबां खोथा बुंदोंमोन, गोबां कुइसन खालामदोंमोन। बावहाय नोंसोर बिनि खोथाखौ खोनासंनो हायैनि नों ओंखाम जाबोआखै। दुमबाजार ना अक्सिगुरि बिथिंजाय, बेथिंजायनि बर' रायजो राजाफ्रा NDFB-खौ फोथांनानै लाखिदों होनना बुंजायो। बेफोरनि फारसे नों जेबो मिथिया, नोंहा जेबो नलेज गैया बेफोरनि फारसे। आं दिनैहाय मैयाजों दाखालिजों गसाइगावआवनो दंहैयोमोन। दिनैसो आङो मोनफैदों। नोंनि निउसखौ बेलासियाव नुदों आं, मैयानि बेलासियावनो नुदों। नुनानै आङो भिडिअ खालामनानै प्रेस मिटबो होदों जों देरहासारजों आंजों। बावहाय जों देरहासार आं थांदों। नोंथ' जोंखौ थांखिनानै बुंदों, आरो नों आंखौ सिनाया, देरहासारखौथ' नों सिनायथारो, मानो नाम थांखियाखै? दिनै देरहासारा बेसेबां खामानि मावदों नों बिनि फारसे नों हिसाब लाफेरदों? NDFB-नि जानानै गावनि पकेटनि फैसा गारनानै NDFB-नि मुंख्लं न'खर थांजोबदों। दर टु दर हाबैदों बियो। नोङो मालाबा गहपुराव थांफेरदोंना?
फेरेंगा गाज्रि मोननानै लाब गैया सिदा खोथाखा सनितपुराव नों मालाबा थांफेरदोंना रनजित बसुमतारी आरोबाव फाथाबारियावहाय चिरां डिस्ट्रिक्टआव NDFBनि नामखौ बबे जायगायाव मोनसना रनजित बसुमतारी नों हायोबा खोन्था मिथिबाय NDFBनि नामा बबे जायगायाव मोना बेखौ खोन्था नों रनजित बसुमतारी नों बेफोरखौ गोसोआव दं देरहासारा नोंनि जायगा नोंनि समस्थियाव गिदिंजोबो नों देरहासारा जेसेबां गिदिङो नों एसेबांबो गिदिङा आं दिनै सासे NDFBनि जानानै मुंख्लं गिदिंहैनांगौमोन आंनो हायाखै दिनै देरहासार बायदि गिदिंहैदों नोंथाङालाय माबायदि खोथा बुंनो नागिरदों मा बर'नि थै गैयै होननानै बुंदों दिनै बियो दिनै सासे हारसिङैनो गावनो गिदिङो सोरनि थाखाय गिदिंदों नोंसोर मावख'नो हायाखै बियो माखासे खामानिखौ मावनानै होदों दिनै बे देरहासार बुंनायनि खोथायाव नों दुखु मोननानै लाब गैया देरहासार इस्लारिखौ नों सापर्टसो खालाम नोङो आथिं हमै हायोब्ला नों देरहासार इस्लारिखौ एलसन नार्जारिखौ नों मालाबा म्यानमारनिफ्राय लायफेरनाय नों गोसोआव दङ ना रनजित बसुमतारी हायोबा नों खोन्था मानोथो नों एलसन बसुमतारीखौ नों मानो लायाखै नोंनिनो केदारमोन बियो नोंनिनो आन्दाराव थाबोनाय मानसि बियो बर'नि थै गोनां मानसिया बेनो बिथां रनजित बसुमतारीनाव बेगजों बेग बर'नि थै गोनां मानसि जोंनाव बेग नङा एक फोथाबो जोंनाव बर'नि थै गैया जों बर'नि थै गैयामोनबा 22टा बोसोर जोङो हाग्रायाव थानानै फैफेराखै रनजित बसुमतारी नों मालाबा लेवारजों मोजां अरजाफेरनाय गोसोआव रेकर्ड दङ ना रनजित बसुमतारी नों मालाबा जेब्ला नों हाग्रायाव थायो नों मालाबा ओंखाम उखैहाबना थानाय गोसोआव दङ ना रनजित बसुमतारी नों मालाबा थालिर फस्लाखौ जाफेरनाय गोसोआव दङ ना रनजित बसुमतारी नोंनाव बिराद बर'नि थै गोनां मानसि नों जुदि बर'नि थै गोनांथारब्ला नों बेफोरबायदिखौ जाफेरना थागौमोन बुंगौमोन नों मिथिबाय नों मालाबा हरसे उन्दुनो मोनि थाबायफेरदोंना रनजित बसुमतारी नोंनि बे टाक्का केम्पनिफ्राय थुइल'सिम नैबे अफ्रियाबो थाबायनाय रेकर्ड दं मिथिबाय रनजित बसुमतारी नैबे अफ्रि दैमारिया इन्डिया बर्डार बिनिफ्राय नोंसोरनि केम्प बानायनाय टाक्कासिम आं थाबायनाय रेकर्ड दं चिनदुइन रिभारसिम आं थाबायनाय रेकर्ड दं अब्लाना बै समाव खाफ्लां बोरायनि खोमाया खोनाला हेडफनसो लासैमोन बेफोरखौ सोर बानायहैया रनजित बसुमतारी दासो नों बर'नि थै थानाय थायि खोथा बुंनो फैदों जोङो गावनि उदैखौ सिन्था खालामोमोनबा गावनि बेक्ति खोथाखौ सानोब्ला नोंलाय मा माहाजोन आफादनि फैसाखौ जोङो कौटि थाखा लानानै जोङो थगायनानै जोंनि बेफोरबायदि मालिक जायो नोंसोर बायदियासो दिनैहाय हारिनि गाद्दारि खामानि मावग्रा बर' जाथिखौ थगायग्रा थै गैयै होननानै बुङोबा नोंखौसो होनना बुंजायो सोरबा इउटिउबारफोरखौ बुंनानै जेबो लाब गैया दिनै इउटिउबारफोरा बहाबा जायगाखौ सोरबा ट्राइबेलिं दङ बिथांमोना थाबायनो बर' रायजो राजाफ्रा गोबां मानसियानो थांनो हाया गुबुन कान्ट्रियाव दिनै बेफोरबायदिया थाबायनानै जायगाफोरखौ खोन्थादों सोरबाया दिनैहाय बर' हारिनि थाखाय खामानि मावदों सोरबा मुंख्लङा अनसुंथाइ मोनि बेफोरखौबो खोन्थादों सोरबाया दिनै गुबुनाव थानानै फैनो रोङाखै बेफोरबायदिनिखौबो खोन्थादों बेफोर मा हारिनि थै गैयि मानसि गोजा नामा नोंथांमोना जेसेबां MCLA दङ नों सिन्था खालामदोंना खालामाखै प्रमद बर'आ बुंदोंमोन बैयावहाय नोंथांमोनखौ MCLA फोरखौ बाइक लाना गिदिंनायनि खोथा बुंदों बेफोरखौ नोंसोर मावनो हायाखै बेफोरावबो फेइलार गाज्रि मोननानै लाब गैया रनजित बसुमतारी दिनै जों बेखिनि खोथाखौ बुंबावनांगौ दरखार गैयामोन आरो बुंबायबो थागोन बुंलांबायबो थागोन जाखिनि माबायाव जेरावहाय नोंथांमोना गोरोन्थि मावदों बावहाय जोङो मा खुनसेल' खुननै खुनथाम जों बुंबाय थागोन बुंखांबाय थागोन जोङो
आरो नोंथांमोना जोंनि सायाव जुदि केस होनो नोंथाङाथ' आंखौ हमनायनि खोथाबो बुंदोंमोन जेलाव हरनायनिबो खोथा बुंदोंमोन मा हिसाबाव हरगोन नोंखौ माबे पइन्टआव हरगोन नों आंखौ माबे सोदोब मोनसेयाव नों आंखौ हरनो हानो आंखौ जुदि जेलाव हरोबा सोरखौबा जुदि हरोब्ला दिनैनि दिनाव नोंसोरो फुराबो धरना होजागोन जोबजासिम नोंसोरो गोसोम खालिजों लिरना दोनजागोन गाज्रि बा दुखु मोननानै लाब गैया रन्जित जोंफोरो जेब्ला मैमनसिं बर्डार टु नैबे टिक्रिकेलासिम थाबायनाय रेकर्ड दं नों बिसिम थाबायनो हाफेरा पेरालाइज जानानै नों लांगाब गोग्लैनानै थागोन मोनथिबाय थाबायनो हानाय नङा नों हयतुबा नों बेफोरबायदि खालामनाय मोनबा नों आफादनिफ्राय खारगौमोन हयतुबा नों सारेन्डार जानानै थागौमोन नोङो बेफोर बर'नि थै गोनाङा पइन्ट गैला नोंहा बेफोरबायदि खोथा बुंनो बेफोरबायदिखौ खोथा बुंनो दिनै नोङो बैयाव सिसुबारियाव जुदि जों थांनानै भिडिअ खालामहैयामोनबा नों बेखिनि खोथाखौबो बुंनो हानाय नङामोन आरो नोङो बेखिनि जाखिनि प्रब्लेमाव गोग्लैनानै दं बर' रायजो राजाफ्रा बेखौबो नों नुनाय नङामोन बावनानै थागौमोन बबे जायगायाव सिसुबारि माबे जायगानि सिनायनानै नङामोन नोङो दिनै नोंसोर खालामाथि बायदियावहाय मोनसे बेखौ होबथानायनि मोनसे राहा लामा लादों बेस्ट भेरि गुड बेखौ जुदि होबथानो हायोबा मोजां आं बेखौ मोजां होननानै बुंगोन 17 बोसोरावबो होबथानो हायाखै नोंसोर जुदि बेखौ होबथानो हायोब्ला सेलुट होगोन आं नोंसोरखौ मिथिबाय आरो नोंनो बोरमा खासि सेरसे हैगोन आं बेखौ जुदि सेरसेल' हैगोन आं नोंनोल' सिदा सिदि खोथाखा बिबो दिनै नोंसोर सिटजों नोंजों थांदों जों बुंखांना खोन्थाना होनायखायसो बेयाव थांनो रोंदों नोंसोरो नङाबा थांनो गोसोआव दङमोन नों खनबेसे मोनबेसे बान मोनबेसे थिं हैखो नों हानि बिगोमा बिसोरखौ नाय बिसोरनो 5 बिगा हा होनानै हो बर'नि नोंनाव जुदि थै दंथारोब्ला दम दङब्ला नोङो आरो बिसोरनो हाजों लोगोसे न'खौबो लुनानै हो बर'नि थै गोनांब्ला बर' जाथिखौ अनोब्ला बर' हारिखौ जुदि सिबिथारग्राब्ला बर' हारिखौ अनसायथारग्राब्ला नोङो थार बर'नि थै गोनां मानसिखौ MCLA थार थै गोनां होननानै बुंगोन आं नोंखौ अब्लाना हाखौ 5 बिगा हो ओमफ्राय न' गंफा लुनानै हो बर'नि लिडार रावबो पलिटिकेल हान्जाया बेफोरबायदि हा 5 बिगा होफेरनाय रेकर्ड गैया थिं न' लुना होनाय रावबो रेकर्ड गैया नोंखौ आं सेलुट होगोन आं रन्जित बसुमतारी दुखु मोननानै लाब गैया रन्जित बसुमतारी थै थानाय थायैनि खोथा दिनै जों बेफोरबायदि बर' हारिनि खोथा जुदि सानफेराबा सानामोनबा जों दिनै इउटुबाव मालाबाबो बुंनाय नङामोन दिनै जोंनि जाखिनि आं इउटुबाव बुंनोबो गोसो गैयामोन दिनै जोंनि एकर्डआ मोजां जायाखै बिनि थाखायनो आं दिनै बेखिनि खोथाखौ बुंबाय थादों बारे बार बुंबाय थादों बुंलांबाय थागोन नोंनि थांखि आंनि थांखि NDFBनि थांखि बे नङा रिजननि थाखाय जोङो 34 बोसोरजों हाग्रायाव बनबास खाथिनानै थायाखै जोङो नोंसोरसो नों दिनै अनलि 5 बोसोरल' थाहैदों जों 22ता बोसोरजों बिमा बिफाजों गैफेरा बिदा फंबायजों जों लोगो हमफेरनो मोनाखै नुलायाखै गामियाव थैबायसो होननानै मिथिगौ नोंखौथ' इनडाइरेक्टलि मानसिफ्रा मा होननानै बुङो आं बुंनो थाङा बेफोरखौ नों बेकग्राउन्डआव मा दङ मा गैया आं बेखौ बुंनो थाङा दा नोङो सासे बर' रायजो राजानि MCLA नोंनि समस्थिखौ माबायदि मोजां खालामनो हागोन बेनि फारसे नों सान अब्लानो नोंखौ बर'नि थै गोनां लिडार होननानै मानिगोन आं भिडिअखौ आं बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि